खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। नगावआव ई-रिक्शा सालायग्राखौ बुनाय ट्रेफिक कन्स्टेबलनि रिजार्भ क्लज। इउपिपिएलनि बिजाथि जयन्त बसुमतारिया गोख्रोङै बिसायख'थि फोसावदिंगासिनो दङ। कटन कलेजनि सासे फरायसुलिया सोमोनांथावै जिउ गोमादों। उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय दायाव क'क्राझार जिल्ला बिजिरसालिया 20 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावदों। आइपिएलनि बाजि सामलायग्रा आबुल कालामखौ धुबुरी पुलिसआ खादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। मंगलबार खालि मोनाबिलियाव नगाव नोगोरनि सासे ई-रिक्शा सालायग्राखौ बुनाय ट्रेफिक कन्स्टेबलनि हेंथायै साजायारि राहा। ई-रिक्शा सालायग्राखौ बुग्रा ट्रेफिक कन्स्टेबल जितुमनि हाजरिकानि हेंथायै साजा महरै रिजार्भ क्लज खालामबाय। बेजों लोगोसे बे जाथायनि सायाव नायबिजिरनो थाखायबो बिथोन होदों। नगावनि एसपि स्वप्निल देखानि बिथोन बायदियै ट्रेफिक कन्स्टेबल जितुमनि हाजरिकानि हेंथायै बे राहाखौ लादों। मख'नो गोनांदि कन्स्टेबल जितुमनि हाजरिकाया नगाव बिशाल मेगामार्टनि मोखाङाव सासे ई-रिक्शा सालायग्राखौ बुदोंमोन। ई-रिक्शा सालायग्रा जितुमनि हाजरिकाखौ आथिङाव हमनानै निमाहाबो बिदोंमोनब्लाबो निमाहा होआखैमोन आरो बे गासै जाथाया माखासे सुबुंनि मबाइल केमेरायाव सेबखांजादोंमोन। बेनि उनावनो बे जाथाया ससियेल मिडियायाव भाइरेल जायो। बे जाथायखौ लानानै मंगलबार खालि रायजोनाङै बायदि बिजाथाय होनायजों लोगोसेनो डिजिपि जिपि सिंनोबो ससियेल मिडिया एक्सआव अजद होदोंमोन। बेनि उनावनो नगावनि एसपि स्वप्निल देखाया ट्रेफिक कन्स्टेबल जितुमनि हाजरिकानि हेंथायै साजा फोसावनानै रिजार्भ क्लज खालामनानै होयो। लकसभा बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथिसिनाव सौफैगौ। बेखौ नोजोर होनानै इउपिपिएलनि बिजाथि एबा एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारिया क'क्राझार लकसभा बियाबनि गुबुन गामि आरो ओनसोलफोराव थाद'नाय गैयै बिसायख'थिनि फोसावदिंनाय हाबाफारिखौ गोख्रोङै सालायगासिनो दङ। बेबायदिनो दिनै क'क्राझारनि तिनालि बालागाव पार्ट 1आव थानाय लक्ष्मी मन्दिराव ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लोगो हमनानै बिसायख'थिनि सोमोन्दै सावरायलायो आरो रायजो राजाफोरखौ भट होनानै देरहासार खालामनो थाखाय खावलायो एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारिया। बेजों लोगोसेनो दिनै क'क्राझार सोहोरनि पाथरघाट, शान्तिनगर, सुखानजरा कमिउनिटि हल, क'क्राझार सोहोरनि वार्ड नम्बर 1 मलय मार्ट बायदि थावनिफ्राव जानो गोनां बिसायख'थियारि फोसावदिं हाबाफारियाव बाहागो लागोन एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारिया। गुवाहाटी नोगोरमायाव आरोबाव सासे फरायसुलिया गावखौनो फोथैनानै लानाय जाथाया सोराङाव फैदों। मिथिनो हानाय बायदिब्ला कटन कलेजनि सासे फरायसुलिया सोमोनांथावै जिउ गोमादों। जिउ गोमानाय फरायसुलिखौ कटन कलेजनि एचएस सेथि बोसोरनि फरायसुलि होननानै सिनायथिनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला उजान बाजारनि गंसे निजायारि पेयिं गेस्टआव थायोमोन फरायसुलिया। नाथाय बुधबार खालि पेयिं गेस्टनि नैथि खोलोबनिफ्राय गोग्लैनानै फरायसुलिया जिउ गोमायो। बबेखानि फरायसुलिया बिल्डिंनि नैथि खोलोबनिफ्राय बाज्रुमनानै गावखौनो फोथैनानै लानायनि सन्देह खालामनाय जादोंब्लाबो पस्ट मर्टेम आनजादनि रिपर्ट आरो पुलिस नायबिजिरनायनि उनावसो गुबै जाहोना सोराङाव फैगोन। पक्स' आइननि जोहै क'क्राझार जिल्ला बिजिरसालिया गसाइगाव रङिया कुटु गामिनि सनातन मुन्डाखौ 20 बोसोर जोबथेसालिनि गोब्राब साजा आरो 30,000 रां जुरिमाना फोसावदों। मख'नो गोनांदि 2022 मायथाइयाव 22 बोसोर बैसोनि सनातन मुन्डाया सासे उन्दै बैसोनि सासे हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनानै प्रेगनेन्ट जाहोदोंमोन। हिन्जावसानि नखरनिया गसाइगाव थानायाव केस नम्बर 44/2022 नि पक्स' आइननि जोहै एफआइआर होनायाव पुलिसआ रेपिस्ट सनातन मुन्डाखौ एरेस्ट खालामदोंमन। बुधबार खालि क'क्राझार जिल्ला बिजिरसालिनि मोनसे जर'खा बिजिरसालिया जास्टिस जयदेव घोषनि बिजिरनायाव दायनिगिरि सनातन मुन्डाखौ 20 बोसोर जोबथेसालिनि गोब्राब साजा फोसावनायजों लोगोसेनो 30,000 रां जुरिमानाबो फोनांबावो। आफां आसामनि धुबुरी नोगोराव आइपिएलनि बाजि खालामनाय नेटवर्कखौ सामलायग्रा आबुल कालाम मुंनि सासे सुबुंखौ धुबुरी सदर थानानि पुलिसआ एरेस्ट खालामदों। पुलिसनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला आबुल कालामा आइपिएल 7 बाजि गेमखौ गावनि लेपटपनि जोहै नेटवर्कनि जोहै सामलायोमोन।
गासै 1.67 लाख रां आरो गंसे लेपटप जब्द खालामदों। बांसिन मिथिनो थाखाय आथिखालाव धुबुरी सदर थानायाव आबुल खालामखौ सेबगासिनो होननानै मिथिहोदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।